नै दाथ' आं 12 रोजानि नोंसोरनो अमाखौ गथायबायमोन ओमफ्राय नोंसोरो मारै लाङो लांदोलै आंनि दायथ' गैला बेवहाय आंहा नोंसोरनो गथायहरनो हाबाय नालाय आंनि दायथ' गैला खिन्थु लांनायनि सिगां दानो फैसाया बख'नानै होथारनांगोनलै बाखि साखि जाया गामिनि सुबुंफोरखौनो जोंलाय गामि गंसेनो मायाव खालामोब्रा मासि गिखरा खांलाय उखुन्दै आदै फैसानि खेथ्रआव आलादा जायोब्रा आलादा जायो नोंसोरबो उनाव बिदिनो जालांगोन आं बायदि आच्छा बारु आदै नोंनाथ' उनथिंबो सिगांथिंबो रावबो गैलालै मानोथो इसिबां फैसा ख्लाब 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 जाबाय थायोब्रा सोरनोथो इसिबां खामायना गालांनो नागिरदों नोंलाय नै लाथारोबो फैसाफ्रा लागाव 17,000नि अमा खमसे खमथ' आयै मोनबावनांगौमोनलै साला देरहानायनि फार्स्ट डिभिजनायाव माबाखौ हरनायजोंनो इमिलिया माथो दाबा इमिलिया माथो प्रेसार जाखाय जालायलायनानै माबा जानानै दङनो औनोलै बेनोथ' माबा दाब्ला इमिलिया माबा हनै हस्पिटेलाइसो जानानै दङनो देरहानानै रंजाब्रेनानै बेनिखायनो एसे साबधानबो जानांगौलै बांद्राय रंजाजायाबो लांदो अमाखौ नायबाय थानो बाबाय आङो जोंखौ थगायनोसो नागिरदों नामालै हो अमाया बेमार गोनां नङाथ' ओंखायनो नोङो लांदो जालायगासिनो ना हो लांदो जागासिनो ना जों फोरोंबायलै बिजनेसखौ थगायनो सानदों नामा नोङो हो बाब बिदि सानदोंबा गालांफिन आंनि अमाया लांनो मोना आंहा फिनानै फिसा ओंखारहोगोन मोनथिबायना नै माथो बिगुरालाय अमायासो गाखोहैलायबायलै आयै ओंखायनो सान्थिं बाथिं फैसाखौ लोंजानो बायलै आङो खावसे मानिफ्रायबो मोनलोंलायखो गोरान मोनलोंखो ना गिसि मोनलोंखो ना फाग्लाया ककटेलसो जाबनानै लोंबोजोबखो जारलालै बेजों मानो अमायावलाय गाखोनांगौ जालायखो बेना फाग्लाया गरायसो नुलायबाय खोमा अमाखौनो मुला नोंना खर'आ गाज्रि जाखो ना माखो अमायावनो मानो गाखोलाबायखो नोंलाय फैनानै पार्टिखौ मोनजाफैखायो बेफोरखौ बादेलै थिखोथावथारसैलां जै बाहुबलिनि जै आयौ फाग्लाफ्रा इसेबां गिदिर 80 केजिसो जागोन अमाखौनो मारै थिखोखो बिसोर सानैया आरो सासेया गोजौआव जिरायनानै दंबावोसो जालालै बिसोरजों लहायलाय माथो गोराथार होननानै खोनादोंमोनहाय हा माब्रैथो जाखो गुरैजोंसो जानानै गिदिंबोफिनबाय ओमफ्राय इलेक्सन गेलेलायनायालाय मारैथो एसेबां खम भटआव जेननानै फैखोहाय जेनबाय एसे मोजाङैनो एसे 10 जनसो खमाव जेननांगौना मानोना एसेबां फारागथियाव जेननांगौ जाखो बेफोरबायदिजों जायो लहासिं माथो थाखा फैसाखौलाय जाव गारायथारदोंमोन नोंलाय दैयाव गारनाय बायदि दालाय बोरो आंखौ निमाहा होदोलै नोंसोर मा गाराय जाखानायाव खुसेरनानै होनानै आरो मा संख्रि सारबाय थानो नागिरदोंब्रा बेसेबां थिगैनो दङ ओमफ्राय बोरो गारायखौ थिग खालामनायाव मुलि लागायनानै होग्रा डेटल लागायनानै होग्रा प्लास्टारफोर होग्रा माबा माबि खाथेनानै होग्राफ्रालाय माहाय थाबोखो बिमालै बिमा अनजालि बिमा आंखौ निमाहा होदोलै आं गोरोन्थि मावफ्लांबाय आयु गोरोन्थि मावफ्लांथारदों बे ओमफ्राय बोरो सासेयालाय माहाय थाबोखो नोंना लक्की सना जिरख'नाय मनालिसायालाय हो ताजमहलसो लुसिगौमोन नोङो साला बर'फोरनि ताजमहलसो लुनानै दोननो नागिरबायमोन माथो नोंलाय लहासिं गोदोबा माथो गोराथारमोनहाय नोङो सिगाङाव साननैसो सिगां दाना इलेक्सन गेलेनानै फैसाया सुलांजोबनायखायसो आंनि खाथियाव फैफिनाखैथ' नोङो जानोबो हागौहाय आयै बेफोरबायदिनो जाखागोन बियो नङाबालाय मानो बेफोरबायदिलाय गिदिंबोफिननांगौ जाखो नङा होनब्ला आयै नोंसोर मानो एफा आंखौ बेफोरबायदि लाजि फोनांबाय थायोफ्रा आं न'आव थानो फैदों आंनि न'ना आंनि न'आवलाय आं फैयाबालाय बबेथो हाथाइसालियावलाय
गोथैबारिफ्रावलाय बहाथो लामा सामा हाखरफ्रावलाय जेंसि जेंलाफ्रावलाय गोग्लैनानै थाला बायनांगौ जाखो आंलाय आंनि न'आवसो फैदोंना आङो आरो प्रिया नोंबो नोंफाखौनो बेफोरबायदि होनलायथारगा जाबाय होनबा आयु बिदिसो जानानै दंथारो होनब्ला जोंना सारायन हगारजानाय मोसौआ दिनैसो न'आव लानो फैदों नामा होनब्ला ए बिदिसो न'आव लानायबालाय लाजासिगोनहाय नोंहा न' लानायनि आंहा न'नि बाहेरायाव थांनोसै नङा होनब्ला मा जानला मोनला खोथा बुङो न'नि बाहेरायावलाय मानो थांनांगौ जाखो न'नि सिङावसो थानांगौ ना आंनि गोसोबाल आं मायाव थाङो थाङा आंनि गोसोना बेवहाय नोंहालाय खि जाग्रा मोसौआलाय मानो बेफोरबायदि होनलाबायनांगौ जाखो खि जाग्रा मोसौ नोंथ' आरो खिखौ जाफिननो मावागोन ओंखायनो आंहा नोंनि सायाव फोथायनाय होननानै गैखाथारला मिथिबायना ओंखायनो आंहा ओंखारलांनो नागिरदोंहाय मा नोंहा न'आव थाखोसे फैबाय नालाय आंहा ओंखारलांफिननोसै आं नोंखौ हमथादोंमोन बेफोरबायदि ओंखारलांनायाव ओंखायनो आंखौबो हमथानाङाबा जायो मा बुंलाबायदों नों बिमा बेफोरबायदिखौ मानो बेफोरबायदि नंबां जाबां जानला मोनला खोथा बुंलाबायदों नोंलाय हो माहाय ओंखारलांनो आरो मेरगाया बोरै आं मिथियाहाय आंनाव बेफोरखौ सोंथारनाङा मालाय गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय खामानि नागिरहैयाखै दे बिफायानो जोंना जोलावजि खाबालाय फिसाफ्रा थांनानै गाव गावनि खामानिखौ नागिरहैखानांगोन ना ओमफ्राय सारोन हगारजानाय मोसौ गांसो जायो ना जाया गांसो जायोबा खुरनानै होनोसैमोन आङो ओमफ्राय खोनाबायना नोंसोरो रेस्टुरेन्टखौ हटेल रुमफोरखौ एसे मोजाङैनो साफा खालामबायना आयौ मानो खालामा जानांगौ जाखो दे जोङो खालामबायहाय मा आयौ जि गाज्रिखाहाय माबायदि कास्टमार हाबफैखोसो साननानै दङ आङो रागायानो आयौ गिबि खेबनि कास्टमारानो जा गाज्रि खालामनाय खालामबाय खमसे खम बेलेगफोर कापलफोर फैनानै एसे इन्जयमेन्ट खालामनानै थांबानो जायो जोंनि सोरगोफुरि रेस्टुरेन्टजों प्लास हटेलाव ओमफ्राय थाङै हनै इलेक्सननिसो बुकिं खालामफैनानै जा लेथ्रा खालामनानै थांदोंहाय ओमफ्राय लेथ्रा खालामबाय बेफोरबायदि लेथ्रा खालामथारनांगौ आरो बिसिना आयौ माबा फायखानायाबो वेस्टार्न टस्टार्न होनो बेनिया माबा फरायनाफोर खिग्राया जिरायनानै खिग्राया आयौ बायनानैसो दंबावो ओमफ्राय फायखाना सिङावनो हाबजायाबा आयौ एखेबारे खियानो बोरैबा जाजोबनानै दङ आं हनै साफा खालामनो हायाहाय बे फायखानाखौ इसिबां मुंगै सुगै ओमफ्राय मा जानायथाय बिसोरो आयौ अमा जानाय दाउ जानाय बोरमा बेदर जानाय ना जानाय आयौ फायखानायावनो ओरैबायदि खिदोंना आयौ सप्तासेयावनो फायखानायानो फुल जाबाय मिथिबायना दाना फायखाना गोदान खालामो ना मायो नोंसिनिसो खोथा बेफोरबायदि खालामलांथारदों होनब्ला औलै बाब मा जोंनि गोदा गोदि सेंग्राफोर फैनाय नोंस्राबो हनै इलेक्सनाव ओंखारलांबायना खोन्थाहरबाबो नोंसोरबो फनखौनो थिखोआ नालाय बिजि नालाय जोंबो बुंनो हाला जोंबो मालिक नङा जाहैबाय नालाय हटेलफोरखौबो बुकिं खालामखादों होननानै मालाय दादागिरि बाबारि उन्दुनोनो हायाखैलै जोङो मिथिबायना आदामोन बेफोरबायदिनो खालामलांथारदोंहाय मा बिसोरो ओमफ्राय दा मा खालामबावनो ओमफ्रायो इलेक्सन केम्पेइनाव थांनो होननानै गारिखौबो नोंसोरनो जोंनो माबा माबि लायनो गारि लाबोनानै होफैदोंमोन ना बेखौबो ओमफ्राय ग्लासखौनो बुफाजोबनानै थांबाय बिसोरो ओमफ्राय बुफाजोबनानै थांनानै दाना मा खालामबावनोथाय जोङो बे बिनानावालाय सोर जाखो सिनायलाङासै माथो सोर जानांगौ जाखोब्रा हायना बेनि नामा हायना दाखालि जों बुंदोंमोन ना जों सानैजों थाबा एसे गन्डगल जागोन होननानै ओंखायनो जोङो सासे नांदेरगौ होननायखाय बेखौनो जोङो हायनाखौनो लाना फैबायलै आङो हजों लोगो मोनहाय सानैबाबो थाजायोमोन ना जोंना गोदान रेस्टुरेन्ट इसिबां बाजेट गैयामोन आयौ बाला मानो सानैबो थाजालाबायनांगौ जाखो सासे हौवा आरो सासे हिनजाव बेफोरबायदि थाजाबाहाय ओरैनोबो गामि खाथिखाय मा ओरैनोबा गामिनि रायजोहा फैनानै दुमदाखाल खालामनानै जों सानैखौ हमनानै हाबा होबालाय सानैजों मा जानो हाथ्रा नांगौबा आङोहाय ना रानिजोंनो लोगो लानानै जों सानै ओमफ्रायो थास' हारसिं थागोन होमबासो थागोन आङो नङाबा थायाहाय आं मा आंखौ हाबा लानायावलाय माथो दंब्रा बिबारि मा बुंदों नोङो नों बायदिखौ हाथु मोनबाबो नाङाहाय आंनो बस्था मोनाजोबबाय नोङो थां दुगैहैथां नोङो देलै दुगैनोसै आं होमबालाय दुगैहैमारदोहाय मा नोङो मोनामजोबबाय खामानि मावनानै ओमफ्राय बिबारि पेमेन्टखौलाय होलांगोना होलाङाखै बिसोरो पेमेन्टखौनो जोङो सिगांनिखौनो लाखिनो हादोंहाय मा खावसेखौ माबा होगोना होआथाय बिसोरो आलदासो जेनबावबायसो मिथिबायना मा खालामनोसो सानबाय आङो थाङै बिसोरो जोंनि मिथिबायना फुल रेस्टुरेन्टखौ माबा लाखिनायनि खमसे खम 4 लाख ओमफ्रायो 80,000 माल' होदोंहाय जानायजों मानायजों
ओमफ्राय टटेलथ' बिसोरजों एग्रिमेन्टआव जोङो खालामदोंमोन 7 लाखनि खालामदोंमोन आरो दा गासैबो बुकिं सुकिं लाजोबनानै गारिफोरनिफ्राय लानानै बेदर लायनानै होफैनायफोरनिफ्राय लानानै ओमफ्राय खावसेखौ होनाङाखैहाय मा बेखौ नोंसोरनो थिखायदो खोमा जों दुगैहैनोसैहाय दुगैखांनानै नारें जाहैनो अखालि उखलि मोनजोब्बाय आङो गोबानो ओंखाराखै टयलेट सुनानै हाबाब लाथिख' पेमेन्टखौबो खावसे होलांबायबा दालाय माथो खालामबावनांगौ जाखोलै आरो बे बिनानाव हायना फैनायखौबो लाखिनो ना लाखिया जाखो उफाय गैला खामानियाबो एसे खस्थ' जायोना खस्थ' मस्थ'यैबाबो लाखिनांसिगोन जोङो मानो होनोब्ला बिबारिजों थास'खौथ' हगारजानाय नङा ओमफ्राय जुदि बिबारि हारसिं थास' हारसिं थायोबाबो गामिनि खाथि खाथिनिफ्रा एसे गाज्रि सानगोन ना बिसोरखौ जेबो नंला दे बिदिनो लाखिनांसिगोन जोङो मानो होनोब्ला गेजेर गेजेरावथ' जोंना हटेलफ्रा एसे खालि जाहैनो हागौ ना मानसिफोर थाफैयो जानो हागौ बेनिखायनो सासे आइजो आरो सासे सेंग्रा बेफोरबायदि सानैजों ज' थायोब्ला सेंग्रा सिख्ला सानैजों थायोबा एसे रायजोफ्रा गन्डगल खालामगोन ना बेनिखायनो लाखिनानै दोननांसिगोन नङा होमब्ला एसे खस्थ' मस्थ'यैब्लाबो दे होमब्ला बिदिनो खालामनांसिगोन आरो पेमेन्टखौ मा खालामबावनोलै दमासि गादैनिफ्राय उफाय गैला दे जों माबा मोनसे खालामनानैबाबो बख'थारनांगोन ना जोंनिफ्रायथ' लस खालामनो हानाय नङा जोङो आफा नबायना आं नोंखौ एसे मोजाङैनो थानो थिनखादोंमोन नों मानो खोथाखौनो खोनासङा नों माबा मोनसे जायोब्ला जोंहालाय सोर दंबावो नोंनि अनगायै नोङो मानो खोथाखौनो खोनासङा एसेबो नोंनि अनगा रावबो गैया आफा जोंहा खोनाबायना नोंथां मानो इसिबां बेफोरबायदि जाथा नों खालामबाय थानो नागिरोलै टेब्लेटखौ मानो जायाखै नोङो हो जों बेफोरबायदि थुनाय नोङो डक्टर नांगौ जाहैबाय एसे जोथोन लालै गावनि देहाखौनो दासो इलेक्सन देरहाफिनदों आरो नोङो बेफोरबायदिखौ सामलायफिननांगौआ आरो दानि बेफोरबायदि देहा लानानै मा जागोनलै औ आफा एसे जोथोन लायाबा आंथ' जोथोनखौनो लागासिनोखालै फिसाफोर आरो दाउखि नोमाया माब्रै दङलै आइनालाय बिदिनोसै आरो आफा आइखौ टेनसन खालामनाङालै आइना बिदिनोसै थिगैनो दङ हजों आइखौ नायगासिनो बिसोरो माखासेया जामायजोंथ' इलेक्सननि दावहायाव मोगा मोगि जाबायलै दाथ' जारलाया बेसो बैयावथ' गरम मोगा मोगि जाबाय जोङो सानैजों दा मा मोखाङै हाबहैफिनगोनसो सानगासिनो आङो बेखौ मा मोखाङै रायदावहैफिनगोनसो सानबाय जामायजोखौथ' आङो इलेक्सनाव मोगा मोगियाव फेजेनथारबायलै दाथ' थांनानै माबोरै रायलायहैफिननोब्रा जेबो नङा आफा बे इलेक्सननि खोथासो बेफोराव जेनो देरहानाया थाखायो खोनाबायना आफा नोङो देहाखौल' मोजां खालामगोर गासैबो थिग जालांजोबगोन दे आफा औ आफा गासैबो थिग जालांजोबगोन दे